जोङो दानो सिफायनांगौ आरो बेखौ बोखारनांगौ। दानो सिफायनांगौ। फेरेंगा जिन्दाबाद! फेरेंगाखौ जोङो नाङा, फेरेंगा लाजोबखौ नाङा, जोङो फेरेंगा गुन्दासो जोङो नाङा। फेरेंगा मुर्दाबाद! फेरेंगा मुर्दाबाद! फेरेंगा मुर्दाबाद! फेरेंगा मुर्दाबाद! एनजिअ आरो फेरेंगा ग्रुप दानानै होनाय जे बिथांमोना जे आंनिनो बिब'नि बिसाज्ला बिबनाय फनन्त बसुमतारिखौ जे बिथांमोना दाय गैयालासे जे बिनि आखाइयाव जेबो गैयामोन, जे होसोनानै बेखौ दोखो दोखो बुग्लिदों। आरो जोङो मोनसे जोङो दा नुनो मोनबाय जे बिथांमोना मा हिसाबै बुखो। जोंनो बिनि न्याय बिसार नांगौ। आरो जे बिथां जे बियो दा हस्पिटालाव दङ, जे बियो थैनायजों समान। मबे आयेनाव, मबे ल'आव लिरनाय दङ मानसिखौ थैजासे बुनाय? सोरबा मानसिया सिखाव खावदोंब्ला बेखौ हमनानै जेलाव हरनांगौ। बिसारगिरिफ्रा बिसार खालामगोन, नाथाय खुनु मानसिया बिसार खालामनो हाया। बिनि बिसारखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो आं दिनै प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोना गुन्दा सोदों, गुन्दा बिटिआरखौ। आरो बिथांमोना लिया, बिथांमोना गुन्दा सोदों सोरबा। बेनि सायावथ' जेबो दाय गैया, मानोना बियो बनसो लायनो थांदोंमोन। दा आं बिमा जानायलाय बिनि सायाव गोबां जखम होनायखाय आंहा दुखु जादों। बे दुखु जानायलाय आङो गोबां बेबायदिनो दानि गोदान पार्टिया बेबायदिनो जखम होनायलाय आंहा मोजांथारै बे जखमफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय आरो गोबां बेबादि गोदान बे दानि गोदान माबाफ्रा जेन'बा बेखौहाय माबा मोनसे मोजां खालामनो थाखाय बिसोरो मोजाङावहाय माबाथों। आरो आंहाथ' जे बिमा जानायलाय आरो बे फिसानि थाखाय दुखुआव फैनायखाय आङो दे फंसे फङै आङो रायथिनो थाखाय आसा खालामदों। सासे दङ, बिनि फिसाया दा गावसोर हौवा हिनजाव। दा बिफाया जखम जानायलाय फिसाखौ आं लाखिनानै दङ। दा बेखौहाय माने मोजाङाव लाबोथों आरो बेखौहाय जेन' मोजां खालामथों आरो दानि हिनजाव गोदान माबाफ्रा मोजाङाव लाबोथों। आरो बेखौहाय जे माबायावहाय हाग्रा खालामनायाव बेखौ बे हमख्रबनाय समावहाय बिनि बेखौ दानदों होननानैहाय गावसोरहा बेबायदि खोथाखौ बुङो आरोखि समायथे। आरो सोर साबसियाथ' गेसजों संनानै जानो हागौ? बेनो गेसबो गैया आरो बनफोरजों सलियो खस्थ'यैहाय, गैखाया, खस्थ'सो। दा बियो गोबां जखमाव गोलैनानै दङ। बेखौ बुख्रेब सेख्रेब गोग्लैनानैहाय हमख्रब हमख्राब खालामा जादों, खर'फ्रावबो आरो गोदोना गोदोनि गाग्लिजोबदों होनदों, बिखायावबो जोदों होनदों आरो आथिं उथिं आखाइबो बायदों होननानै खोनानो मोनबाय। दा बेखौहाय गोबां जखम जानानै दङ। दा बेखौहाय मोजांथारै खालामनांगोन।